Hello logober, Juni Sarana, गोबावसैमोन आङो भिडिअ होयैया दिनै होनो सानदों स' नोंथांमोना नायलांबाय था आरोना माबादि जायो मोनथारसिगोन गाइसमोन जानो फैजोबथारगोन सावस्लाबनो होनाय नङा गासिबाव माथो अरा जोंलायबायसो जालालै जाजाबावगोन दा मोनद्रायबायलै थुदो मोनद्रायाखैब्रा जाबायलै जाजासिगोन ओयाव गोथां जाजायो गोथां जाजायोथ' र' मेजेमसो नंगौ नामा नंगौ नामा नंगौ नामा हाब न'खर सावनो मोजां जादों अच्छा हमको सिखा रिया है मख'दो बिसारलायबावसो आरो ना किं बिसारलायबावसो दा गंसे लागायग्रोनोसै अमा बेदर सावनायसो दे अमा बेदरजों बियार लोङो बियारजों सावलायनोसै आरो ना लोगोफोर समझ रहे हो खुरि गानलायलायनाय बहा थांनो नों जेनेबा खुन्दाफोर थांना फैखांबायब्रा लोगो हमना फैबाय मावजिफोरासो गावसोरसो मोदोमनायखाय जोंनो मोनजायाखै दे बोखादो अमा बेदरखौ बातरि कागज मेरायनानै बानायबाय आरो ना मोनजाफागासिनो नामाब्रा मोनजाखाया बरिया खारो दा जारलायदों मोनदोंना मोनाखै अबे मोनदोंलै जासै नोंसोर बेखौनो जा मावजोबो आयु लान्जिया नोंनिया समायनाथार समायनाथार ना नै मावजिया नांगौबा मासेयाव बारा नङा 2000 होबानो जागोन आरो ना मासेयाव फानहरसै नामा मावजिखौ फानहरमारगोन माला बियार मोनलोङो खोमा माथो आखाइजोंसो बोखारनांगौलै नै बातरि कागजजों सावनाय आरोना Oh my God! खामद्रायबाय बारा खामाखै थिगानो आखायानो लेथ्रा जादोंलै जाया खोमा बियार आरोना गरमथार नालाय बोथोरा एकदम जोंनि आसामावबासो थान्दा आरोना बोथोरा नियाव बिराद गरम एकदम दास्रिदोलै मानसिफ्रा नायबाय थालायबावो नालाय गल'ल'नो नोंसोरनो होया माथो जोंलाय वाव अमा बेदर जानोबोला गोथाव जाथारगोन आरोना होनोसै नामा जागोन जानोसै आङो ओरैसो खागोन आं गोथाव जाथारगोन आरोना लागायनोसै बियारजों खाबसेल' बारा लोंनो हाखाया दुरबल ना खुगा जाहाबावसो हाथायजों आयु हाब मोनलोगो आं सोरमाथो बिदिखौ बोलाय गेस जाजोबबाय
mau kisah garis baru nih ya wes mah गारियावनो जायो गियारानो एसे गोलैबाय आरो ना लसआ लस जाबाय फुलमोन गोदनासिमसो गंनियावथ' सेस जाबाय बेसेबां खारग्राखोना गोलैजोब्बाय एसे थांबाय आरो गरसे लागाय आरो ने लुनो रोंखायो ना सेस खालामलायनोसै गोथाव बाहादुर बातरि खागजजों मेरायनानै सावबाय आरो ना अमा बेदरखौ जों दिनै लागायनोसै गियारजों बावसो जानो नायगोन गोथाव जादोंब्रा सासे फैयो गोरान हरनि र' गोमो आरो ना हालदै संख्रि लगायनानै दाहांबाय आखाया गोबैब्रा आंना आसिया गोब्बाय ओरै आरो ना नैखौ गरदसे बोनोसै ओमफ्राय नैखौ गबसोनोसै दासो जादों गोथावथार आरो ना दंबावो र' गोराना साखिनायगौमोन आंलै लिंहरलायनो र' solid मा अमा सावनाय जाया नामा अमा सावनाय जाया हा Giyali abamun giya jagomen ngisire jagomen abamun mana orang guna helai-helai जों बिसोर नैबेखौ 3000 आव फानगोन आरो ना ओमफ्राय नैबे 5000 ओमफ्राय नैबे 2000 आव फानगोन बेखौ जा मोजां मोजां खामानिया जि मोजां खाना जानो लागायबाय आरो ना दंबावो लोगो सासे लिंहरबावबायसो ओइनि जोंना गां गोराना मा लोंनो आसोला वा नुदों वा गबसो गायो नायलाय गबसो गायो माबायदि मोनजानो गबसोग्रासो नायदो जायोसो जायो गानो नालाय बोरलासो दुरुंखौ ओरै लगायनानै दुरुंखौ इखिनियाव लगायनानै बोरला थिरसो गावजासै दा मोनजायाखैमोन ओइ नै हिरु सासे दहाय मालाय गोसोनायाव लोगो हमना होबावबायसो खुरै गारलायलायदों आखायाव नुदों गुदामाव मोननै मोननै थायो आरो ना गाहायाव बेना भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी नागाव मारिगासिनो लोगो जाखांबा जों मालाय आसोला दाङासिनो थाङा गोथाव मोनथारनो गोथावथार नायदो Mas Dimas ulang gak?
लोंजाया माल दामिब्रा 200 Eh, 200. Bintang nama. Nah, 200 lah ya karena lirnya bisa. Ayo 175 loh. 1 Hết đừng đừng chửi ra lại. Jauh aja. Bye bye लोगोफोर. भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना जेसेबां हायो शेयार खालामो आरोना आरो लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय जायफोर गोदान आंनि चेनेलाव स' बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ बाय बाय